खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि अनसुमा मोसाहारि। आं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय टेपकाइ ओनसोलनि खाथियाव थानाय दलिगु गामिनि। गिबियावनो खन्थाइ बिबार चेनेलसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैनि अनलाइन रमान्टिक खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंबोदि बाहागो लादों। आंबोदि दोंसे रमान्टिक खन्थाइ सुजुनानै लाबोदों। बे खन्थाइनि मुङानो जादों दैसा गाथोन सेराव। दैसा गाथोन सेराव। दैसा गाथोन सेराव जनानै गोसोखांबाय थायो आं नों अनजालिनि होनाय रादायखौ। बे गाथोनादि फोरमायो जरासे जेवारि बाथिनि नेरसोन, जेराव नों आरो आंनि खैफोदनि बारहुंखायादि खोमोरलांबाय खाफालनि सिन्दुर, समायलियादि जों सानैजों। अख्रां हानि सिमा दिन्थिबाय गोसो गोरोबनायनि देवलेंखौ सोरजिगिरिया थबस्र' बस'बाय। आं जाबाय गाथोननि दाउब' सिरि, नों जासै बिरबायनाय जोमै, रावबोदि मिथिया जोंनि दुखु दाहा। जोंल'सो फोरमायलायदोंमोन गोसोनि खोथाखौ, दंफांनि जरासे दाउथु जाना, गुबुनाथ' नुदोंब्लाबो खोनायाखै। अरायसम गोसोखांहोयो नोंखौ बे गाथोना, साफियो गोसोआव नोंनिल'सो खोथा। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।